Dalai Hambai Media Takuk Sono, Tini 11 tarik Mei 2023 di Pramothani sini Australian Wings TASF by organized khajak kaisa sing bikhu misil ma khaja tami bagai hingkangke sini kokbrok roman script no tuyoi bu script by sini kokbrok no sung sinai monotoi prai dirgo prai 40-50 বছরমই sing movement khajong mani 1979 nama sarkari babe security ningai akoi 40 tongha আজ আগো কোনো সুযোগ করে যে নাকি বাংলা বাজে শুনাই না ককবরক রোমান স্ক্রিপ্ট পাই যে মুসুংটি সেই মানুষ তারপর তাম খাই রিখা বকাইছে সিনি এলপি অনিমেশ দেববর্মা এলপি চিঠি সীমা জায়গা বন কাছে রিপ্লাই রেসপন্স লেটার হমা জায়গা ব কিসিচা আর কিসিচা কন্ট্রোভার্সি হাইকে শিখিয়া মানে অল ল্যাঙ্গুয়েজ ন जों अमन इबागै माल्टी ল্যাঙ্গুয়েজ न खालायो म जों अमन इबागै बिन बागै प्रिन्ट खाइमे हानि जे सैमानि आबाराव न तै सिंटिनि आरो बिखौ मिছিল मा खाइया बिखौ मिছিল गामनो जों हानि बुसाङै आनि ककना आं तामबाय हामजाक बबाय थेपाकार जाजांनाय जाजागिया आबो आनि इन्टारेस्ट नि पर्सन निर्भर खालायो आनि जातिनि जे इन्टारेस्ट नि पर त्रिपुरा राज्यआव भाषा कमिसन न तैयो तीनटा कमिसन नखा तीनटा कमिसन रोमान स्क्रिप्ट नि पक्षे राय रेखा तजु पुरिफुनो ताबो अमा हाइके सुंना अरै परै खालाय सुंना अमा खालाय जे बेबे सुंना थुं दंमानि सुंगाबो टिप्पो निन्दा खायो एबं हानि बुसाङै आं कुनु त्रिपुरा मथानि एमएलए आं सामानि आबो खरकसा आं हानि बुसानङै 19 जनजातिनो हानि सन अफ द सॉइल नि खरकसा बुसाङै जों अमनि बागै सुचारना नांगौ जिरि खंगा नांगौ तांगा आनि ककनो सानानि बागै बांबा बयबो बेरसनि जांनायबा हा तांगा बयबो बेरसनि जांनाय बेंगली स्क्रिप्ट बाजे सुनाय रोमान स्क्रिप्ट बाजे सुनाय यूनिवर्सिटी लेवल नि 11 12 लेवल अब सोलि जंगा परीक्षा नों ककबर बे सिनेखौ ककबर बे सुजि रोमान स्क्रिप्ट सिंखौ रोमान स्क्रिप्ट सुजि अब हाइके सोलि फाइमानि आमते हाइके केमनो इम्पोज खाइमिया नों अमा हाइके ताम किन्तु विधानसभा ताखानि नखना फार्स्ट सेशननो जों ककबर गयमांसिनि लेजिस्लेटर रक एमएलए रक विधायक रक ककबर बाय सुंगो ककबर बाय बंग प्रश्न खायो बरक बाक्सा बुसियांगे अमा साका ककब्रकनि नेक्स्ट टाइम आंखि इन्टारप्रेटर नै जों ककब्रक बायनर खाइमान का एकदम हिस्ट्री खाइरिका त्रिपुरा राज्यनि विधानसभा बिसिंग पवित्र विधानसभा बिसिंग ककब्रक प्रश्न सोंया ककब्रक हामबाय सिनि ससियेल मिडिया चेनेल जों दिनै बिश्रामगंज लेंलामा हातिबो कायसा उस्कांनि जे दुदिन आगे कायसा स्टेटमेन्ट माननीय मुख्यमंत्री त्रिपुरा मुख्यमंत्री मानिक साजिनि जे स्टेटमेन्ट नुगै जों बेलायनो खामजाक जों आबनो TASF नि स्टूडेंट संगठन नंगै छात्र संगठन नंगै जों आबनो मानि नेमालिए तानि बागै हमले जों आबनो मानि नेमेन बागै जों दिनै बिश्रामगंज लेंलामा हातिबो कायसा जों बिखुब्रे लिमा खायखा तानि बागै हेंकेनं जत्न साइमानो सिनि कक हेंके सिनि मानि कक बरक सिनि ककनो जों तामके सिनै सिया आबो सिनि पुरा राइट्स आबो प्रसिनि अधिकार का सिनि अधिकार न खरबो खालायमा खालायो तामनि बागै हेंकेनं जत्न साइमानो संबिधान मौलिक अधिकार दंगो मौलिक अधिकार रायज्लाय संबिधाननि भाषा संस्कृति आबो अधिकार हेंके कायसा जात दिसि हेंके जों जदि जों मानि कक जों जदि ककबरक साव हेंके ककबरक सामनो बरं बाके मौलिक अधिकार न खरबो खायै बरं बाके बांग्ला भाषा हरफ खायनाय आबो जों टोटाली कन्डेम खायो छात्र संगठन नंगै TASF नि नंगै जों आबनो टोटाली कन्डेम खायो जों मानि नेमिया आबनि बागै जों दिनै बिश्रामगंज लेंलामा हातिबो जों बिखुब्रे लिमा फुरका जों दिनै सिनियो बिखुब्रेलो फाइमानजाक फाइजाक सिनि 19 सरिलाम कन्स्टिट्युएन्सि एसटी कन्स्टिट्युएन्सि बरं गोनां एमएलए सार जुगु देबनो फाइमानजाक फाइजाक दाय साब जुनालनि चेयारपारसन सिनि दासनजि फाइमानजाक फाइजाक जों तेबो सानामु सुंगो दिनैनि सुरु बिखुब्रेलि सिमांया जों नेक्स्ट दिनो जदि न बिनि स्टेटमेन्ट जदि प्रत्याहार खायै सिनि रोमान स्क्रिप्ट बायजि सिनि भाषाखौ बरनो सिरिनान दियाके जों नेक्स्ट देव जों तेबो कतर आन्दोलन हाय का चबा कतर फायन थाङै दंगो आबो जों अलरेडि डिसकास चलि दंगो इमिडिएट नाबो नgi थानाय तामनि बागै हाके जों सिनि चबा तंनाय जे जत दिन पर्यन्त सिनि रोमान स्क्रिप्ट बाय सिनि कपर भाषा इमप्लिमेन्ट खायासा पर्यन्त सिनि चबा चलिनाय आबो जों अलरेडि थानाय बोसोराव जों अलरेडि जों डिस्ट्रिक्ट एडुकेशन अफिस ताय डाइरेक्टर अफिस स्टेट डाइरेक्टर अफिसावबो जों डेपुटेशन दोजाक जों नेक्स्ट टाइमाव तेबो चबा कतर नखरना बागै TASF नि छात्र संगठननि तरफबुंगै जों दियारं जाक हामबाय आनि सिमुंखे आनि मुं दुर्जय देबबर्मा आं बिशालगढ़ TASF डिभिजननि इनचार्ज बले हामबाय न
Ojarawo जों बे बाक्सा थाइमा जाथायमानि बागै जों दिनै अजागावो हमहाय जरावो बलाय तुंलाय मानि जरावबो जों दिनै माखौ तुंलाय मानि कम हायलो जों थांनाय नुखा दिनै कब्रक जों मानि अक्सिनि अंखरि फायजा होगोन जों जे सामानि आबो आबोना जों दिनै नायमानि दङ जों दिनै रमानस्क्रि बाय सैनानि बागै ओंखाय हायनि बागै अबनो जों लुखा आसमसा खालायै चिनि कब्रकनो बांला स्क्रिप्ट बाय मासैनाय नै साथानेव जों बालाय नखा बाइक लाय मा हायेंखा जाता जों मुचुंगिया जाता जों नाया जाता ता ओंथों नि माने आबसे आम हायै थांखा बांला न बांला स्क्रिप्ट बाय सैनानि बागै साखलायनो जाक माने न तयै जों बलाय खा पुर लायिया जों बलाय खा दुलायखा हान बागै जों दिनैवा पालखाय अबनो जों कासुनानि बागै न चिनि जों नायमानि कब्रक न चिनि रमानस्क्रि बाय जों सैनानि अब चिनि जतनि बागै न नायमुं अब चिनि तिप्रा मथा आबरि कुनु अब हाया चिनि जत अब तामो गुबुन जा तामो चिनि जा छरा थांगा अब सैना थांतानि वो बेलाय न इजिउ हेदि बनाव रमानस्क्रि जों आबनो जों इंलिश परि फाइ दंलायो सैनाय दंलायो चिनि कब्रक बाय बसनो रमानस्क्रि बा सैना बाय खागले तामो खाबाय हादि बना अब तो नि बुकुं बारान बागै रिसबि का अब हाय कुनु कगियाबले हान बागै जों नायो अब जतनि बागै का हामार सुनाय मानि हान बागै अमनो ओंथुं जों नाय माके हान बागै चिनि हासा हाफांनो जों अबन बुतिनि जों खरां रायबा जों दिनै फायलायो चिनि ओ कब्रक चिनि ओ कक मानि कक चिनि ओ हानि चिनि कक थाय अबनो जाते रमानस्क्रि बाय रथुं ता चिनि बांला स्क्रि बाय दांथुं अबनो कासुना बागै खादुमा बायनान बागै जों दिनो जों मा बुथुमलाय अबन खा चिनि बिस्रामगन्ज लेंलामा हाति चिनो लेंलामा हाति बसका